दायो जोङो खावरंनि दै जिंसेयाव गाखोलायनोसै दायो जोङो एकदम गोजौ गाखोगोन जोङो वाव बिराद बरिया दामान गाखोनो बा बिराद समायना मोजां गाखोनो वा मेंबाय बरिया गाखोनो मेंबाय wow दायो जोङो गोजौआव गाखोदों लामाया बैलाय लामा वाव बिराद बरिया गाखोनो लामाया मोजां बिराद बरिया गाखोनो What the fuck, man? Hey, selamat. Hey, kelas sorti dah. Kita simpan di गोजौ गाखोनोब्ला बार आरो बिराद सान्दा बेफोराव गाखोनो आराम गरमबो नाङा बेयाव थान्दा बार वाव बिराद दामान थान्दा बार नाङो बेफोराव गाखोनो बिराद दामान बरिया मासे सान्दा नाङो माथो बारबो नाङो बिराद बरिया गाखोनो बार नाङो बेयाव जागायाबो गाखोनो बिराद मोजां बेयाव जागायाबो गाखोनो बिराद मोजां वाव बे गोजौनिफ्राय ओंखारबाय गाहायाव दा जोङो दसे बैखौ नायलांसै बैयाव मा दङ मा नुगोन आरो बेफोरखौ जों नायनोसै आरो बिराद गिनाय बायदि मोनो माथो बापरे दायो जोङो बेनिफ्राय नायखांनानै आरो बेलेग जायगायाव नायलायनोसै वाव माथो बेबार गैया रावबो थाया बेयाव वाव बेबार थाया माथो wow Sisto pura online ya sisto ya makasih ya Kang sisto ya बेयाव आगोलाव सोरबा मानसि थायोमोन ओमफ्राय बेनिफ्राय रावबो थाला बेयाव ओरैनो लांदां jadi क्या है अभी चेक को नहीं बाद में देना व्हाट्सएप में देना दायो जोङो बेफोरखौ नुखाजोब्बाय जेबो लांदां गैया भिडिअ बनायदों बेयाव जेबो थाया जेबो गैया ओरैनो लांदां न' बे 2010 आव बनायनाय
हाग्रामा महिलारि चिफ मिनिस्टार आरो रिहन दैमारि होमलेस मिनिस्टार आसाम ओरैनो थगायलांबाय जेबोखौनो खामानि मोजां मावासैमोन बिसोरबाबो सरकाराबाबो ओरैनो जेबो गैया ओरैनो लांदां लांदां ओरैनो मा थायो जेबोनो थाया ओरैनो कालारखौबो फोनबाय कालाराबो माबायदि फोनखो बेयाव सोरबा थाफायगोन ना थाफाया रावबो थाफाया ओरैनो लांदां लांदां आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय